खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो नटिफिकेसन सिगांग्रो मोनगोन बायदि। रिसिं बड'लेण्ड बड'फ्लेट खौरां बिजोङाव मैया सेथि गायसननाय सान फालिदों। 58 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोनि जलेन दैमारिया 80,000 नि बांसिन भट मोननानै देरहासार जाबाय। इउपिपिएल राजखान्थि हान्जाया खौरां मेल खालामदों मानो होनबा उफेरा बिसायख'थियाव देरहानानै माबायदि खामानि मावगोन आरो माबोरै जाय हारिखौ जौगानायनि खामानि मावलांनो हागोन बेनि थाखाय खौरां मेल खालामदों। 38 नं गसाइगाव समस्तियाव इउपिपिएल दोलोआ गोबां भट मोननानै देरहासार जाबाय। 46 नं भबानिपुर बिधान सभा बियाबाव बिजेपिनि पनित तालुकदारआ देरहासार जाबाय। 7,936 बांसिन भटजों 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि जिरन बसुमतारि बिथाङा देरहासार जाबाय।